grouping, fight! गोरलैसो माथो नै बिनि थाखायबो माबायदि मोनदों बेयावलाय मोजां मोनदों जिउआव मा थांखियालाय आर्मी अफिसार 5 round grouping, fire! नेशनल में मुझे ब्रॉन्ज मिला है ब्रॉन्ज मेडल फ्रॉम बरपेटा रोड फ्रॉम बरपेटा रोड 5 more! नै बिसोर आसल या या खुलुमबाय लोगोफोर नैबे नर्थ इस्ट मिलिटारि स्कुलनि इनफरमेशन गासै डिटेल्सखौ मोननो थांगासिनो दं मानो होनोब्ला दा एडमिशननि सेसना जागायबाय स' लोगोफोर आं दंफैयो नर्थ इस्ट मिलिटारि स्कुल बिजनि बेयावनिनो स्टाफ जोंहा सार धन कुमार बसुमतारी नाय खुलुमबाय वेलकाम सर थेंक इउ दा बिथाङा बेयाव मावगासिनो दं बिराद गोसो गुदुङै गोसो होनानै गथ'फोरखौ जोथोन लानानैहाय दा मेनेजमेन्टखौ मावगासिनो दं बेनि सिगां नोंथांमोना आं लकेशनखौ क्लियार खालामनि लोगोफोर गोबां मानसिया सोंहरदो आन्दायो खिन्थानि बेयावनो लिरनाय दं एड्रेसा क्लियारलि नर्थ इस्ट मिलिटारि स्कुल बिजनि हावारगाव चारागाव माने हावारगाव चारागावा बे जायगानि नाम गामिनि नाम पस्ट अफिसा जाबाय हानसारा बे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिनो बिटिआर आसाम बिजनि एरियायाव गोग्लैयो आरो अब्लाबो जुदि लकेशनखौ मोजाङै मिथियाब्ला नोंथांमोना आं स्क्रिनाव मबाइल नाम्बारफोरखौ होदों बे मबाइल नाम्बारफोराव जगाजग खालामनानै लकेशनखौ मोजाङै सोंहरनो हागोन अब्ला लोगोफोर हाबलांदिनि जोङो सिङावहाय आरो नोंथांमोननो खिन्थानि गासैखौबो माने दिन्थिनायनि गेजेरजोंनो नोंथांमोननो फोरमायगोन आङो दा हाबजेननायाव बेबायदि गेटआनो बेनिफ्राय बेवहाय सिकिउरिटि थागोन ओमफ्राय बेवहाय नोंथांमोना बेवहाय माने नाम थाम एन्ट्रि खालामनानै हाबलांनांगौ दा ओरै थांदो नैबे जाहैबाय एकाडेमिक ब्लक ओमफ्राय बैयो फुराना एकाडेमिक ब्लक ओमफ्राय ओरै थांबाय बिसिनि प्लेग्राउन्ड हस्टेल हरै थाबाय आं गासैखौबो नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ अब्ला सफैबाय आङो फोथाराव बेयो नर्थ इस्ट मिलिटारि स्कुल बिजेनि फोथार हरै सार धान सार दं नै हेल' सार बिसोरो एखेबारे गोराथार हरै आदा सासे दं हरै सार सासे थाबाय हनै बिसोरो गासैबो बेनि मा होनो बेवनि फोरोंगिरिफोर बिथांमोना ओरै सार सासे थाबाय नै एडमिनिस्ट्रेटर बे जाहैबाय एडमिनिस्ट्रेटर सार गथ'फ्रा हिन्जावसाफोरबो थानायखाय बिथांमोना बेवहाय आरोबाव हिन्जाव इंस्ट्राक्टर एबा फोरोंगिरिखौ लाबावबाय पीटी टीचर नमस्कार मेरा नाम दीपा जोशी है फिर से रिलेटेड हूँ मेरा मेन गेम फेंसिंग है फेंसिंग अच्छा फेंसिंग गेम बहुत खेला है क्या हाँ बहुत खेला है मतलब अभी तक नेशनल लेवल में उसके बाद मेडल नेशनल में मुझे ब्रॉन्ज मिला है ब्रॉन्ज मेडल मैं एडुकेशन बीपीएड बैचलर ऑफ फिजिकल एडुकेशन एक्स आर्मी आरो बे सारा ओमफ्राय बे फोरोंगिरि बेवनिनो नोंथांमोना सोरबा सोरबा सिगाङावबो नुदों ओमफ्राय दा बिथांमोनखौ आरोबाव साबसिन स्मार्ट नोंथांमोना नुदों जानो हागौ मानो होनोब्ला बिथांमोना आरोबाव दं साबसिनैहाय माने डेभेलप जागासिनो दं नैबे नर्थ इस्ट मिलिटारि स्कुल बिजनियाव थानानैहाय मा खालामनो नागिरदों दा फंबाय दा जों ड्रिल खालामगोन ड्रिल आदसा दा बिथांमोना ड्रिल खालामगोन जाहैबाय नै बिराद एक्टिभ गोजान गोजाननिबो दं खाथि खाथिनिबो दं नैबे बाबुआ देरगासिनो दङ नै बेलाय सिगांबो लादोंमोन बेखौहाय बिसोर गासैबो स्मार्ट मा क्लास बाबु नों 7 न'आलाय महाय गसाइगाव जाखो बेयाव आं बहाय 1 इयार जाबाय नोंना एम मालाय मा आर्मी अफिसार जानाय माब्रै दं मोजाङै दं मा क्लास नोङो दा क्लास 9 नोङो खय बोसोर जाखो बे स्कुलाव 4 बोसोर हाबगासिनो एम मा आर्मी अफिसार फ्राय गासैबो आर्मी अफिसार जानो बेवहाय थामथिम नाम क्या है मेरा नाम रामदेव टुडू है कोकराझार से लाइफ में एम क्या है आर्मी ऑफिसर बनना आर्मी ये आपका सपना है या तुम्हारा पेरेंट्स का भी सपना है पेरेंट्स का भी सपना नोंथां गार्जेनमोननि सिमां बे गथ'फोरखौहाय सासे मोजां आर्मी अफिसार एबा डिफेन्स लाइनाव हरनो गोसो जानाय नोंथांमोननि थाखाय बेस्ट चइस जोंनि बड'लेण्डआव बेल' मोनसे नायल' जाल' सैनिक स्कुल नर्थ इस्ट मिलिटारि स्कुल जायखौ बुंदों दा बेवहाय नोंथांमोननि सिमांखौ जाफुंहोनो नोंथांमोननि गथ'फोरनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय नैबे स्कुला नोंथांमोननो सुबिदाखौ होगासिनो दङ ड्रिलफोरखौ जों नायनि आरोबाव बेजों लोगोसे माबा माबि जोङो नायलांगोन बिथांमोन बायदि गाव गावनि गथ'खौ स्मार्ट खालामफैनो आरो डिफेन्स लाइनावहाय थांनो थाखाय लामाखौ बानायनानै होनो थाखाय गोसो जादोंब्ला एडमिशना डिसेम्बरनि 15 तारिखनिफ्रायनो जागायगोन आरो 1 तारिख डिसेम्बरनिफ्रायनो फर्मखौ नोंथांमोना अफिसाव मोननो हागोन तीनों टीम में पाए मरेगा पाए मोर सामने से चल नेशनल टेस्टिं एजेन्सिनि गेजेरजोंहाय सैनिक स्कुलावहाय एडमिशन लायो बा एन्ट्रि लायो बेवहाय माने नैबे स्कुलावहाय
10 जन गथ'फ्रा दंफैसै जाहैबाय दा मणिपुरनि दं उत्तर प्रदेशनि दङ आरो आसामनि गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरनि बेवहाय दंफैयो जाहैबाय दा हिनजावसा गथ'फ्राबो आरो बेयाव बारायबाय नै बेवहाय जारौमोन दं नै नानिमोन बिसोरो माने हिनजावसा गथ'फोर दंसै आरो नै बिथांमोना 8 जन दङ ना हिनजावफ्रा 8 जन दङ मा नाम नानि आंनि मुङा जेनिलिया बसुमतारी ए बबेनिफ्राय आं बरपेटा रोडनिफ्राय ए मा क्लास दायो आं क्लास 9 क्लास 9 माब्ला एडमिसन लाया बेयावलाय मेआव फैदोंमोन माबायदि मोनदों बेयावलाय मोजां मोनदों मोजां जिउआव मा थांखियालाय आर्मि अफिसार जाहैनो गोसोथार ना ओमफ्राय आइ आफायाबो पेरेन्टसफोराबो आदसा बेबायदि आरो दा बिदिनो गथ'फ्रा गोबां जाबाय मा नाम आंनि मुङा जयमिता ब्रह्म नार्जारि जयमिता ब्रह्म नार्जारि मा क्लास नोंलाय 6 क्लास 6 महाय नोंसिना बिजनियावनो आदसा बेबायदिनो ओरै दङ ओरै सासे जारौ दं नै घरकट मंगलदै नामटु कि ऋषिका आहमेद मंगलदैनिफ्राय नै कि क्लासाव पढ़ि আছে क्लास 6 दा बिदिनो बिसोरो गासैबो मा होनो हिनजावसाफोराव दङ ओरै हौवासाफोर दङ नै ओरै हिनजावसाफोरखौ आं एसे सोंनि मा नाम My name is Divya Kerkatari दिबिया केरकाटारि फ्रम वेयर from Borpeta Road Road. which class 9. class 9 good what is your name My name is Ria Boro. what is your aim in life I want to be journal. Yes, sir. journal wow good which class Class 11. class 11 science or arts Science. very good first फैजेननाय नानि आं सिगां खोन्थादोंमोन दिखिया जुलि ना मानिमोनलाय नोंसोर दिखिया जुलि बेलाय माबायदि मोनदों नोंनो फार्स्ट हिनजावसा गथ'आ मोजां रोंगासिनो दंना मोजां फोरोङो ना फोरोङो ना ओरै हौवासा गथ'फोर दं नै बिसोरथ' बिराद गोबांसै नाम क्या है मेरा नाम कैडेट राबिल आलम हक कहाँ से मैं मानिकपुर से मानिकपुर बिजनी कौन सा क्लास क्लास 8 क्लास 8 नैबो सासे फरायसा दंबावो नै नाम क्या है My name is Abhinav Sharma. You are from UP which class क्लास 6 एग्जाम पास करके एडमिशन लिया है अच्छा ठीक है दा बेबायदिनो गोजाननि दं खाथिनिबो दं दा गोजानजों खाथिजों जेबो सिन्था गैया मानो होनोब्ला बेयाव मणिपुर बायदि स्टेटनिफ्रायबो बेयाव दंफैयो आरो खाथि खालानिथ' माने जेबो उसुबिदा गैया खारन बेयो माने रेसिडेन्सियेल स्कुल माने गथ'फ्रा बेयाव थाखानानैसो माने फरायनांगौ खुनु डे स्कलारनिफ्राय बा न'निफ्राय फैनानै बेवहाय माने फरायफैनायनि सुबिदा गैखाया पिटि खालामनायखौ एसे नायनि नोंथांमोनाबो नायनो हागोन बेसेबां स्मार्ट आरो एक्टिभ जाखो गथ'फ्रा बेवहाय पिटी ब्रेड सावधान शुरू कर 1 2 1 1 2 1 bend up 1 2 1 2 1 2 फिर साथ पिटी ब्रेड बिस्ट्राम दा गथ'फ्रा खालामनो नागिरदों जाहैबाय अबस्टाकल जायखौहाय दं माने दुरुं हमनानै ओरै गाखोनाय नै एक्सपार्टसै गथ'फ्रा दे नै बेलाय वा नायदो नै माने बिथांमोननि फिजिकेल बिसिनि माने थाम बिसिनि देहाफ्रा माने फ्रात फ्रिट जानांगौखाय बेफोरबायदि ट्रेनिंखौ खालामबाय थायो आरो बेलाय what a training नै दाने हिनजावसा नै गोरलैसो माथो नै बिनि थाखायबो बे बिनानावनि थाखाय गोरलैसो नै this is a real kind of preparation बिथांमोननि प्रिपेरेसन वाव नैबे जाराव खालामदोंमोन नै मा नाम नोंना रिया बर' महायनि उदालगुरिनि ए ओमफ्राय दा मा क्लास 11 साइन्स नामा साइन्सआव बिराद मोजां दे वा बे एक्सपार्टसिन नै बे बाबुआ एक्सपार्टसिन दे नै
दा बेबायदिनो जायफोरनि गथ'फ्रा बिराद राफोद आरो राफोद नङाब्लाबो राफोद खालामनो गोसो आरो बिथांमोनखौ मिलिटारि डिफेन्स लाइनावहाय हरनो गोसो नैबेफोरबायदि ट्रेनिंखौ जाय स्कुलाव होबाय थायो नैबे स्कुलानो नोंथांमोननि थाखाय बेस्ट जोंनि बड'लेण्ड एरियायावहाय बेलाय आरोबाव दुदुंजों मांखोनायनि माने बिदिनो बिसोरनो थाम थिम खालामखानाय जायगा दङ अबस्टाकोलनि थाखाय दाब दाब माने जेखौहाय नांथारगौ बिथांमोननो रेडिखा दा बेबायदिनो बिथांमोनखौहाय माने प्रेक्टिस खालामहोनाय जायो फिजिकेल फिटनेसनि थाखाय बेखौ बुङोनो भार्टिकेल रप बा बिसोर आसल हिन्जावसाफोर नै वा वा आसल बिसोरबो आसल वा थिखिनिसिम थाङो नै बियो दाङानै फैयो वा येस दानो खालामगोननो बेलेन्स बिम नै बिसोर आसल नै वाव नाव गार्लस हिन्जावसाफोर या येस Yes. चलो आगे चल सीधा जाओ सीधा दानिया नोंथांमोननो स्पेशल मोनसे सैनिक स्कुलाव फोरोंजानाय मोनसे पार्टखौ दिन्थिनो नागिरदों दे लोगोफोर दा सैनिक स्कुलफोरावहाय फायरिंनिबो माने दानिफ्रायनो थाम थिम खालामजायो जाहैबाय जाहाथे उननि समाव बिथांमोननि थाखाय फायरिं एबा गावनाय एबा सिलाइ दैनाय आर्म्स दैनाय जेन जाहाथे बिसोरनि थाखाय गोदान जाया बिसोरनि थाखाय जेन साहस दे माखासे बेसिक नलेजआ दानिफ्रायनो हाबखानाय बायदि बिथांमोना माने बेफोरबायदिखौबो फोरोंनाय जायोनो दा स्टुडेन्टसफ्रा बेवहाय माने गान एबा आर्म्स लानानैहाय थाम थिमनै बेलाय वास बेखौ बुङो जाहैबाय शुटिं रेन्ज माने शुटिंनि आरो टारगेट ओरै टारगेट दङ नै माने खाथिनि टारगेट खर'आव सि गोसोम गोसोम खालायखादों नुबायना नै बेफोरबायदि जाहाथे उनाव बिसोरनि थाखाय गोदान जाहैया 5 सेकंड टिकट 1 2 3 4 5 से अप बाय वन टारगेट 5 राउंड ग्रुपिंग फायर राइफल भूमिसास रिपोर्ट राइफल टेक नंबर 1 राइफल टेक दो टेक तीन टेक चार टेक पांच टेक नंबर से राइफल टेक तेल खराब उठाओ राइफल नीलिंग पोजीशन सामने 1 बाय 1 टारगेट 5 राउंड ग्रुपिंग फायर फोर्ट राइफल टेक नंबर 1 राइफल टेक दो टेक तीन टेक चार टेक पांच टेक नंबर से राइफल टेक खराब दाहिने फोर्ट दौड़ के चल नेक्स्ट डिटेल एडवांस नहीं दाने हिन्जावसाफोरनि अभी वो दे दो आप लोग का 5 राउंड ग्रुपिंग फायर राइफल भूमिसास रिपोर्ट राइफल टेक नंबर 1 ठीक 2 ठीक 3 ठीक 4 ठीक 5 ठीक नंबर 6 राइफल ठीक दाहिने मोड़ दौड़ के चल आराम से आराम से आ जाओ एक लाइन में yes this is crawling training ना मा होनो नै सिलाय लानानै मामबाय खाबाय गोराजोबखा नालाय बिसोरो वाव फ्रन्ट रोल ट्रेनिं नो ये फ्रन्ट रोल वाव
बेनिफ्राय लोगोफोर सोरबा सोरबा गाव गावनि गथ'फोरखौ माने थाग्रा एबा हस्टेलाव दोनोब्ला माने एसे जिंगासिनो नागिरो माबायदिहाय थायो थाग्राया माबायदि उन्दुग्रा माबायदि जानाया माबायदि बेखौहाय सोरबा सोरबा एसे जिंगासिनो नागिरो जोंनि बिमा बिफाफोरा स्पेशलि नै दानि जुगनि बिमा बिफाफोरा बेनिखायनो आङो नोंथांमोनखौहाय माने हस्टेलनि फेसिलिटिखौ दिन्थिनो थाखाय लांगासिनो दङ दा नैबे जाहैबाय हस्टेलनि गेट मोखांनि धन सार दङ बेथ' बेनो बे धन कुमार बसुमतारी सारानो माबा मा होनो इनचार्ज आरो हस्टेलनि माने मोजां फेसिलिटि माबायदि नंगौ नङा माने साराथ' बुंना लाब्ला माने गोग्गाना लादों साननो हागौ नालाय माने भिडिअ'जोंनो खेबनानै जों दिन्थिनो नाजागोन सार ना माबायदि थायो माबायदि दोनो होमब्ला ओरैहाय जोङो हाबलांनि बे जाहैबाय हस्टेलनि एन्ट्रि नै मोखाङाव गेट दंखायो गोजौ गोजौनो ओमफ्राय नैबे जेनाखि बिल्डिं बे जाहैबाय हस्टेलनि बिल्डिं गथ'फोरखौ बेयावनो दोनो बेलाय दा नैबे बिल्डिंआव हस्टेलावहाय गोबां रुमफोर दङ आं मोनसेखौल' दिन्थिनोसै गासैबो एखेखा नालाय लोगोफोर दा जेन'बा हाबबाय नैबे मोनसे हस्टेलनि रुम एबा थाग्रा बा डरमेट्रि नै बेफोरबायदि मोनफा मोनफा साफ्रोमनिबो थाखाय मोनफा मोनफा लकार दङ बेफोरबायदि लकार जेनाखि मा होनो गद्रेज लकार दंजोबो ओमफ्राय नैबे जाहैबाय बिसिनानै साफानि उइथ मुसारि स्टेन्ड नैबेलाय बेफोरबायदि साफ्रोमनिबो थाखाय बेफोरबायदि मोनफा मोनफा रुम आरो मोनफा मोनफा लकार बेबायदि दङ आरो ओमफ्राय गोजौआव फ्राय जे जायगायाव नांगौ बेयाव फांखाया दंखायो नै रेडि ओमफ्राय बेफोर जाहैबाय लाइट्स बेलाय बेनिफ्राय बे रुमाबो माने मोजांखा मानो मोजां होनोब्ला गाहायावबो बियो उइथ टाइल्स बानायखानाय न' नालाय खाथियावनो थाबाय वाशरुम नै नायनो हागोन बिसिनि वाशरुम ओरैहाय थाबाय बेसिन गासिबो माने वेस्टार्न टयलेट जोबखा आरो बिराद स्टान्डार्ड वाशरुमाबो बिराद स्टान्डार्ड नांगौ बायदि गासिबो उइथ टाइल्स दा नैबेनो जाहैबाय माने हस्टेल बिल्डिङा नै साइडनिफ्राय नायोब्ला बा मोनसे गेटजों नायोब्ला बेबायदि नुयो नै बेलाय बे जाहैबाय हस्टेल बेनिफ्राय आरो मोनसे हस्टेल दंबावो बेयाव नै गोजौनि इनकमप्लिट नालाय गाहायनिखौ मोजाङै फिनिशिं खालामग्रोबाय बिथांमोना बेलाय बेनिफ्राय लोगोफोर बेफोर गासै माने फिजिकेल ट्रेनिं बा फिजिकेल फिटनेसनि पार्टफोरा जेन'बा नोंथांमोना नुबाय दा नुनायनि उनाव नोंथांमोना सोरबा सानदों जानो हागौ आरो कमेन्टबो खालामो जे नै बेफोरबायदि देहानि थिग खालामनाय बेफोरबायदि एक्सारसाइस एक्टिभिटिसफोरजों आर्मि अफिसार मोनाबा माबा मोनसे बै लेभेलाव सौहैया होननानै कमेन्ट खालामो नाथाय आं नोंथांमोननो बेनि थाखायबो आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों बिनि थाखायनो आङो फैबाय दा नैबे एकाडेमिक ब्लक्स माने जे जायगायावहाय बिसिनि क्लासफोरा जायो दा नैबे गोदानै बेखेवजानाय बिल्डिं जायखौहाय सोरबा नायदोंमोन जानो हागौ सिगांनि भिडिअ'हाय बेखौ माने अनारेबल गभर्नर अफ आसाम लक्ष्मण प्रसाद आचार्यआ बेखेवफैदोंमोन इन'ग्रेसन खालामफैदों बे एकाडेमिक बिल्डिंखौहाय बेनिफ्राय दा सैनिक स्कुलावहाय एडमिसन बेयाव माबोरै मोननो होनोब्ला दा बर्थमान बेवहाय डाइरेक्ट एडमिसनखौबो नोंथांमोना मोननो हायो सैनिक स्कुलावहाय फर्मेलि जइन जानो थाखाय मोनसे एग्जामखौ पास खालामनांगौ जायो जायखौ बुंदों NTA दा जायफोरा क्लास 6आव जइन जागोन बिथांमोना बेवहाय क्लास 5निफ्राय जइन जानो हागोन क्लास 5आव जइन जायोब्ला बे बोसोरसे क्लास 5आवनो बे NTA एग्जाम बा सैनिक स्कुलावहाय एन्ट्रि खालामनो थाखाय बा एडमिसन लानो थाखाय कचिंखौहाय होबाय थागोन जाहाथे NTA एग्जामखौ पास खालामनो हानाय बायदि आरो बेजों लोगोसे मोनसे NTA एग्जामा जाहैबाय क्लास 9आव एडमिसन लानो थाखाय दा क्लास 9आव एडमिसन लानो थाखायहायबो NTA एग्जाम क्रेक खालामनांगौ जायो दा NTA एग्जामनि थाखाय बेयावबो माने कचिंखौ होबाय थाखायो थाम खालामबाय थायो आरो बेजों लोगोसे कम्पाउन्ड एबा स्कुलखौहाय नैबेखौनो लानो हायो सैनिक स्कुला अल अभार इन्डिया जेसेबां दं NTA एग्जामखौ पास जायोब्ला जिखुनु स्कुलावनो फरायनो हायो नाथाय जोंनि बे बड'लेण्ड एरियानि सुबुंफ्रा गथ'फोरा बेवहाय एडमिसनखौ मोनगोन NTA एग्जाम पास जायोब्ला स्कुलनिया 60% मोनखागोन आरो एडमिसनखौहाय बेवहाय दा बेनिखाय बेखौ जेबो सिन्था खालामनांगौ गैया बेखौ स्कुलानो माने बेखौ मोजां गाइडेन्सखौ होबाय थाखायो जाहैबाय दा बे गासैबो बिथांमोननि क्लासरुम बिराद स्टान्डार्ड स्मार्ट क्लासरुम दङ बेजों लोगोसे बेयाव फरायनायजों लोगोसे बै जि अफिसार लेभेलावहाय हाबनो थाखाय गथ'फोरनि थाखाय माखासे NDA एग्जामफोरखौ होनांगौ जायो दा बेफोरखौ थाम खालामनो थाखाय बिथांमोना NDAनि कचिंखौबो बेवहाय माने अलरेडि लाफाखाबाय दा बेवहाय NDA कचिंआबो बिथांमोनहा जाबाय थायो बेखौहाय माने बिथांमोना मोनसे टाइड आप एबा कलाबरेसन खालामदों गुवाहाटीनि मोनसे एकाडेमिजों जायखौ बुंदों आबिगियान एकाडेमि बेयो गुवाहाटीनि बिराद मोजां मोनसे NDA बा बेबायदिनो कम्पिटिटिभ एग्जाम्सफोरनि कचिं Jai Hind everybody, I am from Abhigyan Academy and I am along with our two faculties Dhananjay sir and Sneha madam. हम लोग नॉर्थ ईस्ट मिलिट्री स्कूल में डिफेंस एग्जाम्स की प्रिपरेशन कराते हैं स्पेसिफिकली सैनिक स्कूल एंट्रेंस एग्जाम जो आपका क्लास
9 में के लिए होता है एंड अलॉन्ग विद दैट एनडीए एग्जाम की तैयारी कराते हैं जो आप क्लास 12 के बाद दे सकते हो। अगर मैं करिकुलम के बारे में आपको बताने जाऊँ तो हमारी यहाँ पे क्लासेस आफ्टर स्कूल स्टार्ट होती हैं एंड इसमें फ़ायदा क्या होता है, जो आप लोग स्कूल में तैयारी कर रहे हो उसी की आप एनडीए में अगर जो सिलेबस देखेंगे तो द सिलेबस इज बेसिकली द सेम, तो आपको कुछ इसमें एक्स्ट्रा पढ़ने की ज़रूरत नहीं है। जस्ट जो आपको स्कूल में पढ़ाया जा रहा है उसी को हम लोग शाम को एज एन एक्स्ट्रा क्लास नॉर्थ ईस्ट मिलिट्री स्कूल में प्रोवाइड करते हैं। हमारी यहाँ पे टीम रहती है फुल टाइम, 3 फैकल्टीज रहते हैं यहाँ पे जो अलग अलग सब्जेक्ट्स जैसे हिस्ट्री, पॉलिटी, ज्योग्राफी, इकोनॉमिक्स, फिजिक्स, केमिस्ट्री, बायो सबको केटर करते हैं। दा बेफोरो बिसोरनि क्लासरुम बोरैहाय गासैबो ओरैहाय क्लासरुम जाबोजोब्बाय, ओरैबो क्लासरुम ओरैबो क्लासरुम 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 बे गासैबो क्लासरुम्स। स' बे जाबाय बिथांमोननि क्लासरुम, बिसोर जाहैबाय गथ'फोर। I'm the principal of Northeast Military School, Bijni. Classes are from class 6 to class 12. At present, we are having science streams. We are having a very good campus, including our very good hostel facilities and all the facilities related to the classrooms, computer labs, digital smart board. We are providing to the students. That facility we are having, and very shortly we will be launching artificial intelligence classrooms. Our admission will be opened from the next month of December. It's the first week. The form will be distributed. Next year, admission will be started from class 5 up to class 9 and class 11. Very limited number of seats, and the students, those who want to desires or take admission and to join in Indian Army or in the defense sector to be an officer, they should come forward for the admission, take the opportunities. I am requesting parents and guardians, those who are seeking admission, to come and collect prospectus and forms.